गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ 2010 जेब्ला आङो ट्रेनिं सेन्टाराव दंमोन सासे सारा आंखौ बर' हारिनि बागै बर' गामिफोरनि बागै बाथ्रा सोंदोंमोन आं नोंसोरनि दाब दाब बर' गामियाव थानानै फैखांबाय नाथाय नोंसोरनि बर' गामिफोरा मानो बेफोरबायदि नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ सोरबा उन्दै फंबाया नायोब्ला गोसोआव नांनानै मायबा मोनसे खामानि मावनो गोसो जानाय बायदि भिडिअखौ जोबजासिम नाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव दा आङो नोंथांमोननो समायना समायना सुन्दुरि सुन्दुरि सिख्लाफोरनि फंनैसो राव खोनासंहोनि बे भिडिअखौ नायग्रो ओइ आंथ' गैखायालै स्टप आं गैखाया नै बिसोर देखायलाबायदों गासिखौबो लेंहरजोब नायनोबा लंथं लंथं नायनो लुगैदोंबा लेंहरजोब गुड मा होननानै बिनानाव बुंगोन बिसोरखौ बिनानावबो बुंथावा साननो हागौ बिमा बिफाया फिसानि महर मोखां फिसानि फरायनायखौ लानानै मायबा मोनसे मिजिं आंनि फिसाया जोबोर समायना फरायनोबो गोरों फरायनोसो थाहैदों ना खामानिसो मावदों जों बेखौ बुंनो हाला नाथाय बिमा बिफाया साननो हागौ आंनि फिसाजोआ महरावबो आखलावबो देलायनायावबो जेरावबो समायना नाथाय आङो बेफोरनि बागै गोबां सोंनो लुबैयो गिदिर गिदिर आइजोफोरनियाव मा सानो माबायदि नखरनि गथ'फोरा बेफोरबायदि आखुखौ देखायगासिनो दङ ना बिमा बिफाया अपेन हेगारना होयो फिसाया मोजां जाथो थाखा फैसा खामायथो बिमा बिफाया अपेन हगारना होनायावसो बेफोरबायदि जायो नामा मानि थाखाय बेफोरबायदि जायो आं गोबां सोंनो लुबैयो सोंगोनबो नाथाय आंना समनि आंखाल दा बेफोरबायदि जाथायावबो हौवाफोर सेंग्राफोर जोंसो गाब्रगोन आङो नोंथांमोननो दाखालिनि भिडिअ खोन्थाबाय मोनसे काहानि रियेल काहानि आंनि साखाथिनि काहानि बे आदाया बे सारा ओरैबायदि गोरोंमोन बेबो 2009-10 नि जाथाय बेसेबा गिदिर निउस जादों बे एसामिसाव बेसेबा गिदिर निउस जादों बेसेबा गोरोंमोन सासे सिख्लानि थाखाय बेसेबा बोसोर जियाल जानांदों कमेन्ट बक्सआव हरदों साब्रै साबासो गिदिर मानसिया बिसोर मिन्थिजोबगौ बे काहानिखौ नाथाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना बे काहानिनि बागै जेबो मिथिया बै समनि बेसेबा गोरों मानसिमोन दिनै बिथाङा सारा आदाया स्रि जानानै थानो गोनां जादों सासे सिख्ला मानसिनि थाखाय आङो बे जाथायखौ जेब्ला फिल्म लिरगोन ना बे स्ट'रिखौ पारमिसन मोनोब्ला पारमिसन लानानै आं माने सोनो लुबैयो हिर'नि बिबथै बा हिर'नि नखरनि माबा मोनसे काहानियाव बे जाथायखौ ओरैबायदि जाथाय बे जोबोद दुखु मोनगोन बेरखांहोनो हायोब्ला बे जाथायखौ सासे सिख्लानि थाखाय सासे गोरों मानसिया माबायदि मानसिफोरजों मुगै जानो गोनां जादों जियाल खानायावबो नायनो थांलायाखै न'नि आरो गावनि जायगानि अनगायै गुबुन मानसिफोरखौ बे मानसिखौ नायनो थांनो होलायाखै सासे गोरों मानसिया बेफोरबायदि लाइफआव गाब्र'नो गोनां जादों दा आङो नोंथांमोननो काहानि खोन्थानो नागिरनाया बेनो 2010 ट्रेनिं जायो ट्रेनिंआ आलादा आलादा रोखोमनि जायो जनानै जिरायनानै दंफां साया सिङाव क्लासबो जायो गोबां बायदिसिना रोखोमनि बेवहाय जों गोबां रंजायो साफ्रोमबो मानसिनि काहानि सोंनाय जायो बायदिसिना बिथिंनि रायलायनाय जायो इन्जय खालामो बेवहाय सासे सारा आंखौ बुंबाय मुसाहारि सार होनबाय आं नोंसोरनि नालबारि बरपेटा बिजनि क'क्राझार बेफोरबायदि जायगायाव आङो डिउटि होजोबनानै फैनाय मानसि नोंसोरनि बर'फोरा नंगौ जोबोर गोरिब जेब्ला दैबाना जायो ना गुरै गुरै ना फाननानै जायो जोङो दैयाव मानसिखौ बासायो नाथाय नोंसोरो दैयाव ना गुरनानै जायो बेनिफ्राय नोंसोरनियाव ओरैबायदि न' बाङा मोजां नङा पाका न' गोबां खम
इन्जुरनि थोरिनि थिंनि न' मानो औवानि न' मानो प्लास्टिकनि न' मानो थोरिनि न' गासैबो न'आनो औवानि गोजा मानो नाथाय गोरिबब्लाबो नोंसोरनियाव बाइक कार गारि पालसार डिस्कभार न'आ गोरिब जानो हागौ न'आव जेबो गैया जानो हागौ बाइक कार गासैबो बुस्थुआ थाजोबो आरो ओरैबायदि इन्जय खालामो ओरैबायदि रंजायो सिख्लाफोर हिनजावफोर ओरैबायदि देलायो मानि थाखाय जोंनि मानसियाथ' देलायनायाव गाननाय जोमनायाव खमि नङाना बेखौ बिसोरो डिउटियाव नुयै आंखौ सोंबाय न'आ गासैबो औवानि गोजा लोंनाय जानाय बेरायनाय गारि मथर न' नुयो नोंसोरनियाव गोरिबब्लाबो आंनियाव सोंबाय बेनिफ्राय आं सानबाय 2010 आंनि न'आव 2008 आव कारेन्ट फैदो अब्ला सानना नाय आंनि न'आ गोदोनि आबै आबौआ लुखानाय पाका न' गोदोनि 2008 आवसो कारेन्ट फैदो 2010 आव न'आ इन्जुरनि बेम्बुनि थिंनि थोरिनि नंमारगौ बाथ्रायाथ' सैथो गामियाव नायोब्ला पाका न' गंसेबो गैया आंनि सिगांनि गामियाव नायोब्ला साब्रै साबा मास्टार दङ बिसोरनियाव न'नैसोनिया पाकानि न' बाखि 50टा 60टाया न'आ थिंनि आरो थोरिनि इन्जुरनि औवानि नंमारगौ बाथ्राया 2010 आवनो आंखौ बेफोरबायदि सोंदों आं जेबो बुंनायासै दिनै 2010 निफ्राय 2024 मोनफैबाय दाबो आंनि गामियाव बुंनो थाङोब्ला गंब्रै पाका न' जादों गंसेबो गैयामोन गंब्रै जादों बेसेबां बोसोराव आरो आंनि साखाथियाव जाय जायगायाव गंब्रै दंमोन बेवहाय जादोंब्ला 8था जादों 8था न'खरा पाका जादों गंबेसे बारायखो बेसेबां बोसोराव अब्ला गुबुनाव माबायदि गुबुननि मानसिया सानफ्रोमबो फिउचारखौ नायो जों गथ' गथायखौ माबायदि मोजां खालामनो हागोन जों दिनै खामानि मावनानै फैसाखौ माबायदि सेभिं खालामनानै गथ' गथायखौ फरायहोनो हागोन डक्टर इन्जिनियार जोंखौ बुंदो खामानि मावो फैयो लोङो जायो पार्टि पिकनिक जोबदोनो थाङा नोंसोरनिया ओरैबायदि इन्जय खालामो ओरैबायदि बेरायो ओरैबायदि लोङो ओरैबायदि जायो बाथ्रायाथ' सैथो आरो बै समनिफ्राय दिनै आरो बारासिन दिनै नुनो गोनांब्लाथ' बे बाबदावगोन दिनैनि दिनाव नुनो गोनांब्ला बाइकनिफ्राय कारनिफ्राय बेरायनाय पिकनिक 2010 आवनो बेफोरबायदि बुंदोब्ला आरो दिनै 2024 जोंनि बर' एरियायाव नुयोब्ला बे बाददावगोन माबायदि सेंग्रा गथ' सिख्ला गथ'फोरा माबायदि बाइकजों बेरायो माबायदि जायो आरो न'फोरा बेसेबां सोलायदो गामियाव इन्जुरनियानो दाबो थिंनिजों आरो इन्जुरानो दाबो गुबुन जायगानि मानसिफोरा बाबदावखाङो जोंनि माबाखौ नुयोब्ला बिसोरो गिदिर बाइकबो बाया हिर' हन्डा स्प्लेन्डार हायद्राबादाव थां तामिलनाडुआव थां धुति गानै गानै हिर' हन्डा स्प्लेन्डार बिसोरनि बाइकफोरा मेक्सिमाम 80% बाइक नुगोन नोंसोरो फिसा फिसा बाइक हिर' हन्डा स्प्लेन्डार बिसोरनिया माइलेज होनाय जानांगोन बिसोरो फैसाखौ ओरैबायदि सेभिं खालामो मायबा मोनसे खामानि मावो बिसोरो फैसाखौ सेभिं खालामो गथ' गथायनि थाखाय नाथाय जोंनियाव बिसोर मा नुलांखो न' बां मोजां नङि सानफ्रोमबो ना गुरनानै जानाय सानफ्रोमबो ना फाननानै जानाय मैगं थाइगं फाननानै जानाय जोंनि खस्थ'खौ बिसोरो नुनानै आंनाव सोंदों दाब दाब जायगा बेरायो मोनफ्रोमबो जायगानि थासारियाथ' आलादा आलादा धोनि गोरिब नंगौना नङा बेनिफ्राय जों साउथआव थांनानै नायहैयोब्ला केरेलाफोर बायदियाव थांनानै नायहैयोब्ला 30-40 लाखनि न'आ नर्मेलि थाखायो नारेंखल सिं सिं आंनि लोगोफोरनि न'आ बिमा बिफानि न'आनो 30-40 लाखनिखा बेनिफ्राय दा गावसोर बानायबावनाय आलादा आलादा ओरैबायदि गिदिर गिदिर पाका न' ओमफ्राय जोंनियाव माबायदि अब्ला जोङो फंबायमोन जों माबायदि जानांगोन माबायदि सोङो जोंखौ माबायदि बुङो आसरित बाथ्रा 2010 नि बाथ्रा अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द